What kind of pose is this? किसको दिखाने के लिए pose लिया? किसको दिखाने के लिए? खाली एक पोस्ट ठीक है? किसको दिखाने के लिए? पापा को चलो। बाबा को क्यों दिखाना? वीडियो कर रहा है। वीडियो कर रहा है। तुम्हारा दांत चालू हो गया दिखाओ। ये रामू काका टूट गया। कब? कब टूटा? आज शाम को। किसने टूटाया? अभी ने। सच में अभी हादर? अरे बिना लूज रखा है मन दिया और थंखा भाई मन। मार भाई? ये जो दांत था ना ये पूरा यहाँ तक हो गया था। पूरा से टेढ़ा हो गया था तो अभी ने कैसे किया? खींच दिया निकल गया पूरा। ये रामू काका इतना ठंडा में क्या कर रहा है रात को? हैं? इतना ठंडा में क्या कर रहा है रात को? गाइस नहीं दे नहीं मामा ने उड़ी दे कैसे गाइस इतना रात को अभी ठंड लग रहा है। अब यार गुजां बाय ले मोना गुना आं गेलेबाय थाखो गोजांनायफोराव इतना रात को कोई खेलता है क्या रे बाबा? सुबह को खेलो ना, ठंड लग रहा है अभी को। Hello everyone, welcome back to my हाथाय सालु जाबाय दुगुआ हाथाय बायबाय ओमफ्राय नै ओरैहाय फारसेथिंहाय होगासिनो आया गावनि फिसा फैगोन नालाय फथ'यारि खालामनानै दोनदोंमोन। मारै गावनि फिसा फैगोन नालाय फथ'यारि खालामनानै दोनदोंमोन। आबैया ए सोर मा जायो नों? सोर फैगोन? आनै उथु ए होगासिनो नै आया जोंना आराम्बनि गुवाहाटीनि आलासि फैगोन नालाय आराम्बनि जाबाय बिजामादैनो जाहोनो होगासिनो नै आया। मा सावगोन नों आयैखौ? सिथाव लारु ओमफ्राय माइब्रासो नालाय सिथाव लारुल'सो जायो दा। ओमफ्राय मा फिथानि खोथा होनदोंमोन नों? फिथा देगोन उनाव नांगोन बाबा जोसानि नांगोन गायहेन लानानै गेलेगासिनो सासेया। हेल' गाइस खावसे मोनहांबाय नै एसे मोनजेनबाय ओमफ्राय सासेया हाथाया बायबाय बेना साल'गिरि जाबाय ओमफ्राय सवान लाखि उवालाव देगासिनो मानो होनोबा जोंनाव ओरैबायदि एन्जर ओमफ्राय एन्जरा जोंनि मिक्सार ग्राइन्डारनि वायरखौनो असला जोबनानै दोनजोब्बाय नै लोगोफोर। नाइस बिराद गोबाव जाबाय नायसनाखैमोन आरो अख्लाबजोब्बाय नै दायो ओमफ्राय दा उवालावसो देगासिनो दङ। मा होनदों टिम्फाव? उनाव बानायगोनब्रा उनाव बानायगोन। ओरैथिं फारसेथिं नै सिबिं सुनानैहाय लामबाय देगासिनो फारसेथिं सिलायाव ओमफ्राय फारसेथिं आङो ओंख्रि संगासिनो नै दाउदै ओमफ्राय आलु टमेट' होनानै जहल संगासिनो आरोना जहल संसै बेखौनो आइया अन देदों नालाय आं ओंख्रि संगासिनो दं लोगोफोर। आं ओंखामबो एसे जाखांबाय दायो संगासिनो आं आलु ओमफ्राय दाउदै ओंख्रि। क्या हुआ गाइस लोगों को क्या बोलेगा गाइस लोगों को? माइलाय मा होनो बेखौ? बन दे मा होनो दे बेखौ? बन नङा बियो दे मा होनो दे बर'नि? दिमा नङा दे मा होनो? इसका नाम है तो अपना क्या बोलता है इसको? इसका नाम है ये लाठी का भी नाम है बोलो तो क्या है? अभी को पूछो। बोता नहीं है अभी को पूछो। अभी को पूछो गायहेन ओमफ्राय नैबे उवाल बर'नि होनो बे उवाल बे औ मिथिबाय थुग्लिनानै लाजोब्बाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय दायो दै होनोसै आङो ओमफ्राय दाउदैखौबो होनानै लानोसै
जिहेतु जहलसो नालाय लोगोफोर दुगैजोब्बाय दोखो दोखो ओरै बिस्रा होननाय बिसो अरलायगासिनो दङ डिस्टार्ब खालामगासिनो बाबुआ आंखौ उवाल देनायखौ अयथासार डिस्टार्ब खालामगासिनो डिस्टार्ब जायोथ' आरो बाबा दैखौ एसे बुरजा होना लाखानोसै जहलसो नालाय ओमफ्राय दावदैया गोदौनांगौना दावदैखौबो होसननानै लाखानोसै गोदौबाय थाथोंसै दाना आंना ओंख्रिया नों रागा जोंदों नोङो हो Why you are angry my son Why angry माखौबा रागा जोंबाय आंना फिसाया गाबबाय नोंनि फिसालाया गाबबाय र' मानो गाबखो हा Why you are crying Nishu बेटा बिबैखौ नालिसोगासिनो गाबबाय हनै किसे बाबा हाँ वैसे की बाबा बोलो ना हमको बोलो क्या हुआ दे हमथादो थिखांना हमथादो दे क्या हुआ बाबा हमथानाया मा जायो मत रहो बाबा तुम इतना क्यूट हो दे हमथादो दे हमदो गायहेन देनो मोनैनि रागा जोंदों थिखोनो हायैखाय बादा खालामबाय बिबैनो नालिसोगासिनो आरो नाफाय दे देदो दे आं हमथाफानि दे आं हमथाफानि दे आबा दे खारा ह गसंदो दे आं हमथाफानो दे थिखोदो गायहेना दे आं हमथाफानोसै थाम्फै बालायनो बेलेखावलायाव थाम्फैया मोदोमबायसो आंनि बाबाखौ गोथावनो आइसक्रिम जानो नामा नोङो बाबा जाया शपिं थांनो नामा नों बाबा हो बाबा थाङा ओमफ्राय मा दंबावोमोनलाय मोनसेया मामोनलाय चावमिन जानो नामा जाया आङो आइफन नांगौ नामा नांगौ आइफनखौसो नांलायबावगौ बाबा नोंबो वा देगासिनो फिसालाया माबा गाबबायसो उवाल गायहेन देफानो मोनैनि ओरैबादि ग्लुब गोदौगासिनो नै दावदै आलु टमेट' ओंख्रिया लोगोफोर आंना बेखौनो जासामसैलाय दिनैहाय साननि ओंख्रिया बेनो जालायबाय जोंना दिनै जब्बावनांगौ दे बिबैजों देफानो मोनैनि गाबगुलायथारदों देफादो दे होना हो बोराय बुरै अब मेरी बारी है आयु नै नांगोन उदैयाव नांगोन थिजि मलानि बायदि जागोनहाय आसि देफ्रुलायनाय बिबै फिसौ एक्सिडेन्ट उन्देदों बाबा
आबैनि आखाइ थिफुबायनो आबैनि आखाइखौ देखायफैलाय देखायबाय भिडिअ हागौमोन आं थिफुगुलायबाय आखाइया नुयो नुदों थिफुफेरामोन आंना एबार थिफुगोन गोबावसैमोन ना सिमायनायखौ देगोन थिफुवाखै जामलांबाय बारा आखाइया बोसोरै जामोना देबावनांगौ ओमफ्राय ग्रेन्डाराबो हिन्जावना हरना होबाय बुवा नै गाइस नायदो मामिया माबायदि मोननै मोननै आखाइनि बायदि खालामदों आखाइजों खालामदों पेलवाननि बायदि Con vào rồi mà. Bắt được. मेंबायलै मेंबाय पेलवान बायदि खालामो नालाय मेंबायलै बाबा पेलवान बायदि खालामो आबैनि आखाइ थिफुबाय ना पेलवान बायदि खालामबाय थायो मोनबाय